खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बर' हेडलाइन आपडेट चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ, बर'फोरा खौसे जानो हायोब्लासो हारिखौ रैखाथि खालामनो हागोन बुंदों खनीन्द्र बसुमतारी बिथाङा। सनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो सनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 35थि बोसोरारि जथुम्माया थांनाय 27 आरो 28 नबेम्बर 2024 खालारखालि साननैनि हाबाफारिजों खुंफुंजायो। बे हाबाफारिनिनो गेवलां मेलाव हांख्रायहरनाय लेखायै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीया गाहाय आलासि महरै बाहागो लायो। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा हारियाव आथिखालसिम एबसुनि बर' हारियाव होलांनाय बिहोमा, बर' हारिनि मुलुगाव गेरेमसा हारि महरै गायसननायनि सायाव गुवार आरो गोथौयै बिबुंथि लाखियो आरो बर'फोरा खौसे जानो हायोब्लासो हारिखौ रैखाथि खालामनो हागोन होनना बिबुंथि होनायखौ समाज बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनिफ्राय फारियै लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारी, लोगो थुनलाइयारि नेहाथारि सिबि नार्जारि, उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कर्नेलियास दैमारिजों लोगोसे जिल्ला आफादनि गोबां बिबानगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। नैथि खौराङाव दङ, आसामाव मोननै लामा जाब्रबथायाव सासेनि जिउ खहा, सानै गाज्रियै जोखोम जायो। आसामनि मरियानीआव शुक्रबारखालि गंसे गोख्रै खारनाय ट्राकआ सासे स्कुटि सालायगिरिजों सौग्रावलायो, जायनि जाहोनाव सालायगिरिया गोबां जोखोम जायो। रिपर्टनि बायदिब्ला ट्राक गंसे 16 साखा गोनां गारि नाकासारि फारसे थांगासिनो दंमोन जेब्ला बियो कन्ट्रल खोमादोंमोन, जायनि जाहोनाव मरियानी पुलिस थानानि मोखाङाव जाब्रबथाय जायो। जाब्रबथायनि उनाव सालायगिरिया जायगानिफ्राय खारखोमालाङो होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। गुबुन फारसे झाबुआनि फुलुंगायाव मोनसे गुबुन जाथायाव गंसे बाइकआ कन्ट्रल खोमादोंमोन आरो मोब्लिबनि खुन्थियायाव सौग्रावदोंमोन, जायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो गुबुन सासेया गाज्रियै जोखोम जायो। थामथि खौराङाव दङ, एनसिइआरटिआ स्वयं पर्टेलाव ग्रेड 11 आरो 12 नि थाखाय बेसेन नाङि अनलाइन फरायफारि होयो। फरायसाफोरनि थाखाय सोलोंथाइनि खाबुखौ बांहोनो थाखाय मोनसे मख'जाथाव आगान। हायुंआरि सोलोंथाइयारि बिजिरसं आरो फोरोंथाय गौथुम एनसिइआरटिआ स्वयं पर्टेलाव बेसेन नाङै अनलाइन फरायफारिफोर होदों। बे फरायफारिफोरखौ जर'खायै ग्रेड 11 आरो 12 नि फरायसाफोरनि थाखाय डिजाइन खालामनाय जादों, जेराव 11 आयदाफोर दं होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। फरायसाफोरा स्क्रिनआव होनाय एनसिइआरटिनि वेबसाइटआव थांनानै बे फरायफारिफोरखौ मोननो हागोन। बे फरायफारिया फरायसाफोरनि थाखाय गावसोरनि सोलोंथाइखौ आबुं खालामनो आरो गावसोरनि आयदाफोरनि गोथौथिखौ बुजिनो थाखाय मोनसे जोबोद मोजां खाबु होयो। ब्रैथि खौराङाव दङ, ना फिसिनाय सेक्टरखौ जौगाहोनाय। एनएफडिबिआ आसामाव थाग्रा फोरोंथाय हाबाफारि खुंदों। आसामाव ना फिसिनाय बिथिङाव फालांगियारि आरो गोदान दिहुनथायखौ जौगाहोनो मोनसे मख'जाथाव हाबाफारि सोलिगासिनो दं। हायुंआरि ना फिसिनाय जौगाखां बर्ड एनएफडिबिआ ना फिसिग्रा बिफाननि हेफाजाबाव तामुलपुरनि काहिबारियाव थानाय गामियारि इक' टुरिजम सेन्टाराव सानथामनि थाग्रा फोरोंथाय हाबाफारि जागायदों। 29 नबेम्बरनिफ्राय 1 दिसेम्बर 2024 मायथाइसिम सोलिनो गोनां बे हाबाफारिया बिगियानारि ना फिसिनाय सामलायनाय आरो गोदै दैनि मुक्ता हारिमुनि सायाव नोजोर होयो। बे हाबाफारिनि थांखिया बाहागो लागिरिफोरखौ ना फिसिनाय सेक्टराव फालांगियारि आरो गोदान दिहुनथायखौ बांहोनो थाखाय गोनां गियान आरो रोंग'थिफोरजों थाग-थियारि खालामनाय। अरायथा आरो बिगियानारि आदबफोरखौ जौगाहोनानै बे फोरोंथाय हाबाफारिया आसामाव ना फिसिनाय सेक्टरनि जौगानाय आरो जौगानायाव बिहोमा होगोन होनना मिजिंथिनाय जादों। बाथि खौराङाव दङ, धुबुरी पुलिसआ जिल्ला जोबथेसालियाव आथोनारि गाग्लोबनायनि दायाव आइजो वार्डारनि फिसायखौ खायो।
आसामनि धुबुरी पुलिसआ सासे आइजो वार्डारजों आथोनारि गाग्लोबनायनि अजदनि उनाव 29 नबेम्बर खालि धुबुरी जिल्ला जोबथेसालियाव सासे आइजो वार्डारनि फिसायखौ खादों। दायनिगिरि कृष्ण बर्मनखौ अजद होगिरि दीपशिखा राजबंशीआ होनाय एफआइआरनि सायाव बिथा खालामनानै हर गेजेराव हमनानै लानाय जादों। अजद होगिरिनि बायदिब्ला बिथांजोखौ जिल्ला जोबथेसालिनि सोरगिदिं सिङाव आथोनारि गाग्लोबनाय जादोंमोन। बे जाथाया ओनसोलारि सुबुं समाजाव दुखुनि थासारि सोमजिहोदों, जाय जोबथेसालिनि मावख'गिरिफोरनि रैखाथि आरो बिबान होनायनि सायाव जिंगा सिखांदों। एफआइआरआव अजदफोरनि सोमोन्दोआव सासे खैदी आरो जिल्ला जोबथेसालि सामलायगिरिखौबो मुंख'नाय जादों, जाय केसखौ आरोबाव गोब्राब खालामो। कृष्ण बर्मनखौ हमनायनि उनाव धुबुरी पुलिसआ जाथायनि गुबै जाहोनखौ नायबिजिरगासिनो। 6थि खौराङाव दङ मिरुआ आसामाव रंघर आरो रायजो जुनारसालि जौगाहोनो थाखाय 200 कौटिसो रां रानना होदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला मिरु सोरखारा बावैसो आसामाव मोननै मुंदांखा दावबायारि थावनिफोरनि जौगाथायनि थाखाय 200 कौटिसो रां रानदों, जाय बिसोरनि खावलायनाय आरो बिथायारि सानज'थायखौ बांहोनो थाखाय जर'खा हेफाजाब होदों। रायजो जुनारसालि आरो बटानिकेल गार्डेन आरो रंघरआ रायजोफोरनि थाखाय रां थिसननाय हाबाफारिनि थाखाय जर'खा हेफाजाबनि सिङाव मैखोम रां थिसननाय मोनदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया खौरांखौ फोसावनो थाखाय गावनि मावख'आरि एक्स हेन्डेलखौ लादोंमोन। सीएमआ गावनि एक्स पस्टआव लिरदों, आसामनि मोननै मुंदांखा दावबायारि थावनिफोर रंघर आरो रायजो जुनारसालिखौ जौगाहोनो थाखाय 200 कौटि रां गनायथि होनायनि थाखाय मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। गुवाहाटीनि आसाम रायजो जुनारसालि आरो बटानिकेल गार्डेनआ 97.12 कौटि रां राननाय मोनदों। बेराफारसेथिं शिबसागरनि रंघरखौ बेखौ समायना खालामनो थाखाय 94.76 कौटि रां राननाय जादों। चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मुलुगनां मान थाखोखौ आबुं खालामनो थाखाय जौगानायनि थाखाय सायख'जानायनि जाफुंसारनायखौ बाख्नायदोंमोन। बेनि गेजेराव मैया सिगाङाव सीएम शर्माया खोथा होदोंमोन दि गुवाहाटी साहा गुवाहाटी दालांनि लुनाया मोजाङै सोलिगासिनो दं आरो 2025 मायथाइनि जुलाइ मायथाइसिमाव आबुं जागोन होनना साननाय जादों। खोला रुगुंआव लुनाय जायगाखौ नायगिदिंखांनायनि उनाव गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि फैबाय थानाय गुवाहाटीनिफ्राय साहा गुवाहाटी दालांनि खामानिया मोजाङै सोलिगासिनो दं आरो जों बेखौ जुलाइ 2025 मायथाइनि उनाव सुबुंफोरनो बावनो सानथांखि बानायदों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोनबावनाय जादों। 7थि खौराङाव दङ दिल्लीनि फालांगिरिया गुवाहाटी हटेलनि खथायाव गोथै देहा मोनदों, नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अनिल कुमार मुंनि दिल्लीनि सासे थागिरिनि गोथै सह गुवाहाटीनि पल्टन बाजार ओनसोलाव थानाय गंसे हटेलनि खथायाव मोननाय जादों। कुमार, जाय खामानिनि थाखाय नोगोराव सरासनस्रा फैबाय थायोमोन, थांनाय 4 बोसोरनिफ्राय गावनि दावबायनाय समाव हटेल एम्बासाडरआव थागासिनो दंमोन। हटेल रेबगान्थिनिफ्राय मिथिनो मोनो दि कुमारआ 22 नबेम्बरनि मोनायाव खथा नं 122 आव चेक खालामदोंमोन। मावख'आरि सोद्रोमाफोरा सन्देह खालामदों दि बृहस्पतिबारनि मोनायाव बिथाङा थैदों जानो हागौ। खौरां मोननायनि उनाव पल्टन बाजार पुलिसआ हटेलाव सौफैयो आरो गोथै सहखौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरो। बिथांनि थैनायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फान्जामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।